नारजि बुदां नों बायदि लोगो थाबाबा माथो नांबावगौब्रा नों बायदि लोगो मोननांगौआ एसेबां गोरलै नङालै जियानो जाया मानो नारजि बुदां आं गुवाहाटियाव सानैसो आइजोफोरजों आराम सिरि गोजोम थाहैनोसै नोंल' खालि रावनोबो दाखोन्थालै मा गोदाव सोरावब्रा मा जेरावबो हिनजाव हिनजावल'लै नोंना अमा राजा आरे खर' गाज्रि जानानै दङलै नारजि भाइ न'आव थाबाबो केके काका जेरावबो सुख गैयालै बेनि सायाव टफिरामखौ मा खायदा बाहायनानै आं बेखौ बेनि जायगायाव जोफिननो हायो बेखौ आं सानहैनि नारजि भाइ एसे बुजिब्रा गांनाय उखैनायालाय थाखायोना जों हौवाफोरनाव बेनिखायनो आं सानबाय मा गुवाहाटियाव आराम सानैसो सिख्लाफोरजों गोजोमना फैनानै आं न'आव फैनानै मा खालामनाय जायो बेखौ नायनोसै इलेक्सनावथ' इलेक्सन खाथि बोसोरबा नेखानांसिगोन आं दा अमा राजा नोंनि खुथार बुंनायावसो आं गुवाहाटियाव आंनि लोगोनि रिजर्टखौ आं बुकिं खालामनानै होदों जानला माला बिदि दा खालामहैब्रा आरे आं नोंखौ खोन्थायाना आं मा खालामगोन मा मागोन नोंनो खोन्थानो हायो नामा मा थिगलै नों हाफांनो खोन्थागारना होगोन ना हाफां मिन्थिनाय माने सारा दुनियानो मिथिखाबाय दा नोंबो अब्लाबो जानला माला खालामनाङाब्रा गिनाङा नोङो जायखिजाया मानसिफोराल' आंखौ सिनाय बायदि नोंनि कारखौ लानानै थांनोसै आं मानो होनोबा आंनि गारिखौ मानसिफ्रा सिनायजोब्बाय सोरबाफोर आंनि सुथुरफोरा नुबा मा साननांगौ जाखो अमा राजा दंफैयो नैबे हटेलाव होननानै ओमफ्राय आंनि कारखौसो मोनबाय होनबा नोंहा मानो होनोबा नों बांद्राय हिनजावफोरजों लेना देना गैयाना मानसिया बेनिखायनो हिनजावफोरजों गोजोनना फैनोसै ओमफ्राय दाया आंनि जानोसै मानो दायखौ नोंनि होनांगौब्रा हेलौ नै साला बेरे बिमाया मोनफैलायबाय ओइ हाफां जापानाव थांनानै माथो फुरलिलि फुरनानै फैबायलै दोन आं गुफुरबो नङा गोसोमबो नङा आं गोमोसो नों बुंबानो दे जागोन नामा आं जापानाव थांनानै फुरनानै फैदों होननानै ओइ नोंनिनो जै जाथोंलै हाफां नोंजोंलाय सोर हानांगौ जाखो ओमफ्राय अमा राजा नोंना बे इलेक्सननि बक्सआनो माथो गोमाबायब्रा गाहांनाय गारायखौ बिदि खुज्रेदना होनाङाब्रा हाफां बिदि खुज्रेदनानै होनाङा माला मा जायो थै ओंखारो माला गाराया बांद्राय जायो बेखौ नों मोनथियाना हाफां नों मानो गाहांनाय गारायखौ खुज्रेदलायखोब्रा हाय दे सोंफ्लांबाय दालाय माथो खालामबावनो आरो अच्छा बारु थाइबानि लारु होगालाय माने कारखौ लांनोसै आं मानोहाय आंना कारा एसे गाज्रि जानानै दङलै बेनिखायनो नारजि बुदांनि कारखौ लांनो नागिरदों आं नारजि बुदां नंगौ ना औ मानो नारजि बुदांनि कारखौ लांनांगौ नोंनि कारा मा जाखो माबायदि खोथा बुङोब्रा हाफां आं कारखौ फाननो लाङाखैना आं लाबोफिनगोन बहा लांनो नागिरदों बे जों नारजि बुदां आरो आंनि खोथाब्रा हौवाफोरनि गेजेराव नों हिनजावफ्रा हाबनानै लाब गैया मा होनदोंहाय आं नारजि बुदांनि हिनजाव हिसाबै आं मोनथिनो मोना नामा जेब्लाबो आं मिथिया अब्लासिम नों मोनला माथो कारखौ नारजि बुदां नोंना हिनजावा बिराद महारानिथारलै जेबो नङा दे आं उनाव हाफांखौ बुंगोन खोनाबायना मालाबा हौवाफोरनि खोथाबो लानांगौ अच्छा बारु थाइबानि लारु आं थांनोसै दा बिदि होननानै आंनि खोथा लानानै हौवा हिनजाव नांलायबानो जाबाय नोंसोर बहा थांनो नागिरदो बेखौथ' खिन्था खाथि खालायावनो ब्रा दे होमबालाय थांनोसै नारजि बुदां नोङो अमा राजानो मानो गारिखौ हरदोंहाय गोनां जानायखौ एसे हरबाय नों मिथिखागौना अमा राजाया माबायदि गोसोनि मानसि बहा लांदों गारिखौ एसे खाथि खालायावनो होनदों उनावहाय गारिखौ लांनानै जाला माला खालामहैयाबानो जाबाय बियो बांद्राय साननाङा दे बेयाव अमा राजायाबा आंनि गारिखौ गुवाहाटियाव लांनानै मा खालामहैगोनब्रा हिनजावफोरसो लाइन मारिहैबा गैलालै आंनि नामखौ जायाबानो जाबाय आरो बदनाम खालामाबानो जाबाय आरो मानसिखौनोथ' नाबो बुंनो हाया बुंबाबो लाखाया देन्जार मानसिलै बियो ओइ नारजि बुदां मोनसे गिदिर बाथ्रा जाबायना मा बाथ्रा जालायखोब्रा जुदि अमा राजानि खोथा बुंनो नागिरदों आंनि सिगाङाव बुंनाङालै बिदि नङाब्रा अमा राजाजों आंजों बुलायनायाथ' थाबाय थाखागोन नाथाय खोथाया जाहैबाय आंना हिनजावा खारलायबायना थोद माइसे हिनजाव खारजाबाय थायो नोंनालाय हिनजावफोरखौलाय मोजाङै जोथोनै दोननो रोंगौना रोङाब्रा नोंलाय बावै नोंबो बिदिसो बुंबाय होनबा नारजि बुदां आंनि हिनजावखौ आं मोजाङैनो दोनदोंलै नाथाय खोथाया जाहैबाय आंनि हिनजावा आंनि बिफानि न'आवसो दंहैयोब्रा थोद गोदाव सोराव बेखौनो खारबाय होननानै खोन्थायो नामाब्रा थांनायालाय बिदि मालाय हौवाजों खाराखैब्रा आंनि बिफानि न'आवसो थांनानै थाहैदों बिनि सायाव आंनि फिसालाखौ लानानै थांदोंना मोजांनिसो बाथ्रा गावनि न'आव जे थांफिनाखै गुबुनजोंथ' थाङाखै नोंनि बिफानि न'आवसो थाहैदों नोंनि न'आवसो नाथाय आं बिफाजों जुदा जाबायना बिफाजों आंहा जेबो सोमोन्दो गैया दालाय आंलाय माथो खालामबावनांगौब्रा नों माबा मोनसे गियान होदोब्रा हिनजावखौ माबोरै लाबोनो हानो नङाबा रागाजों लाबोनांगौबा बुलाय सुलाय जालायगोन ना मा एसे गरमल'ब्रा मा एसे सब समाबो बुलायनाय मानायावल' थायोलै हामालाय थफेराम बिदि जानाङा मा नों आंखौ हेफाजाब होआ मा हेफाजाब होनांगौ जाखोब्रा नोंखौलाय नों नोंनि हिनजावजों मोजाङै रायलायदो आंनि हिनजावा आंनि फनबो थिखोआलै माबा बिमा बिफानाव थाहैनाय बायदिसो मोनना लाबाय मानसियानो खोनासं थफेराम न'खरनि खाहानिया एसे बेलेग जायोलै बुलायनाय माबा मोनसेबा बेलेग खोथा नोंसोरनि आन्दोआवबा मा जालायदों बेखौथ' आं मोजाङै मिथिला मोजाङै न'निजों न'नि सावरायलाय
बेनि उनाव जेबो जाथाराबासो माबा मोनसे राहा लानो हागोन मिथिबाय आरो आं बेनिफ्राय आरोबाव जेबो नोंखौ गियान होनो हाला बाबावै न' सिङाव हाबहैनोबा थौदो गैयालै आं आंनि हिनजावखौनो लायफिननांगौ गैया होमबालाय लायफिनदोब्रा जागोन दे आंनि हिनजावखौ लायफिननो हाया बायदि मोनदोंना नोङो लायगोन आं आंनि हिनजावखौ दानो दिनैनो माबायदि गोदाव सोराव मानसि दङब्रा जोंनि बे लाब्रा भारायावलाय गासिबो खोथायानो आंनावसो ज' जाफैजोबाबानो जाहैबाय हेलौ औ आयै नै आं दासो क्लासनिफ्राय फैदों आं हस्टेल थांगासिनो न'आव गासैबो मोजाङैनो दङबा औ आंबो मोजाङैनो दङ आयै जेबो साननाङा आयै मोजाङैनो दं दे होमबालाय बाय हो एन्टनिय'आ सोरजों रायलायगासिनो अच्छा जी तो उसका नाम मालूम है दंग है बहुत ही हैंडसम और प्यारा भी है बस तुम जंगलारी को मत बताना नहीं मैं कुछ भी नहीं बताऊंगी ठीक है आगे भी तुम मुझे इस तरह से खबर करते रहना ओके एंटोनियो और प्रिया क्या कर रही हो तुम दोनों कुछ भी खास बात नहीं हुआ है बस मैं कॉलेज से आ रही थी तो एंटोनियो को मिला तो उससे बात कर लिया ठीक है तुम दोनों बात करो बाय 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 एंटोनियो नों आंनि रुममेटजों मा रायलायनायमोन जेबोथ' रायलायाखै मानो मा जाखो जेबो नङा ओरैनोसो सोंदोंमोन आं एन्टनिय' नोंनि न'खरनि सोरबाफोर फैदों नामा जापानाव मिथियाथ' नोंसानि मानसिफोर दंफैयो मिथिगौ ना थानोबो जानो हागौ नोंखौ माबा बुंदों नामा जेब्लानो लोगो मोनो आंखौलाय मोनसे ना मोनसे बुंखायो आंलाय माथो खालामबावनो हानो आरो नोंनिफ्राय गोजानावल' थानो खोन्थाबाय थायो नों बेफोरखौ मानो एसेबां सानदों जोंलारि नों आंनिल' खोथा साननांगौ आंनि न'खरनि खोथा नङा नाथाय नोंसोरनि न'खरनि मानसिफोरा जे आंखौ बायदिसिना बुंबाय थायो अब्ला बेफोरखौ आं मा खालामनो मिथिगौ नाथाय आइ आफायाथ' नोंखौ एक्सेप्ट खालामबाय ना अब्ला एसेबां साननो गोनां बाथ्रा गैया आइया खेबसे नङा खेबनै नङा नोंनाव निमाहा बियाखै नङा बिबायबो अब्ला नों दासिमबो माखौ मिसआन्डारस्टेन्डिं जागासिनो आरो आं एसेबां गोजाननिफ्राय नोंजोंनो दंफैयो नोंनि थाखायनो आं जापानाव थादों अब्ला नों एसेबां माखौ साननांगौ जाखो आं बुंखाबायना एसेबां साननाङा एन्टनिय' आं मालाबाबो नोंनि गोसोखौ दुखु होनो गोसो गैया नाथाय नोंनि न'खरनि मानसिफोरा मालाबा आंखौ आइयानो नोंखौ गावनि बिहामजो महरै गनायखाबाय जेब्ला आरोबाव माखौ सानबावनांगौ जाखो आं आइजों खेबसे रायलायबावगोन बिदि नङा बेफोरबायदि दा खालाम नोङो जानो हागौ आं गोरोन्थि बुजिदोंबो जानो हागौ अब्लाबो नोंसा आइखौ ब्लेम दाहो आंनि आइयाथ' नोंखौ पार्सनेलि जेबो बुङाखैना ओहो बुंनायलाय बुङाखै अब्लालाय माखौथ' एसेबां गिदों थेवबो आङो नोंनि गोसोआ स्रां मोन्थों आइखौ खेबसे फन खालामनि नों खोनासंबानो जाबाय हेलौ एन्टनिय' फिसा आयै आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनि मा फंसेल' फिसा फंनै फंथामखौनो सोंनाय नों जोंलारिखौ गावनि बिहामजो महरै गनायना गनाया जुदि गनाया दानो बुंनानै लाखा जाहाथे उनाव जेबो लेट जाया एन्टनिय' फिसा नोंनि गोजोन खुसियानो जोंनिबो गोजोन खुसि नों जोंलारिखौ गोसो थोनानै हाबा लायोना लाया बे नोंनि खोथासै नों जेराव गोजोननाय दं बेवहायनो जोंहाबो गोजोननाय दं जोंलारिखौ जुदि बिहामजो महरै लाबोनो गोसो जाबायब्ला हा लाबोदो होननानै बुंखादों आं खालि बेल' थाबैनो हाबा होनानै नोंसोरखौ मोनसे गोजोन संसार जाहोनो होननानै नोंसोरसो आंनि खोथाखौ मानिया दा जागोन दे आयै दोनथ'नोसै दे फिसा नुबाय दा जोंलारि आइया नोंनि सायाव जेबो साननाय गैला बे नोंखौनो बिहामजो महरै गनायबाय जानो हागौ बे नोंखौ गोसोजों गनायाब्लाबो इयुनाव मोजां मोनलांगोन बेनिखायनो नों आइनि नोजोराव आइया जाखौ मोजां मोनो बेखौ खालामनांगोन बेनिफ्राय आरो जेबो नांला थ' आं नोंखौ हस्टेलसिम दोनलांनोसै नाङा आं हारसिंनो थांगोन ओरैबाबो हस्टेला खाथियावनोखा